सरलपारा ओनसोलाव 7,500 सुबुंफोरा रायजो जानानै दङ। बे सरलपारा ओनसोलनि रायजो राजाखौ बा रायजो राजानि बेमार आजार चिकित्सा खालामनो थाखाय बेवहाय चिकित्सानि जेबो बेबस्था गैया। मात्र मोनसेल' आर्म सेन्टार दङ गामि लेभेलाव। बेबो पर्याप्त परिमानै बेवहाय थानाय सुबुंफोरखौ चिकित्सा खालामनो थाखाय हाया आरो 7,500 थानाय सुबुं ओनसोल हिसाबै बे ओनसोलाव जिथु चिकित्सानि बेबस्था बेखौ आपग्रेड खालामनो थाखाय जोंनि हाग्रामा महिलारि सारनि निर्देशआव आं दिनै बेवहाय फैदों आरो जेरैखि जाया रायजोनि दाबि आरो रायजोनि अभाब अभिजुगखौ नायनानै थाबैनो जिथु जोंनि बे आर्म सेन्टार बे आर्म सेन्टारखौ पाब्लिक हेल्थ सेन्टार 10 बेडेड माने पाब्लिक हेल्थ सेन्टार हिसाबै जोङो आपग्रेड खालामनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों आरो जोङो बेवहाय अलरेडि 2 डक्टर प्लेस खालामबाय आरो 2 GNM आरो 1 ANM जोङो प्लेस खालामबाय आरो बाखि जिथु जोंनि लेब माने इमारजेन्सि लेब बेवहाय जाहाथे माने जोंनि माने टेस्ट खालामनायनि जि हाबाफारि बेखौ जोंहा बिभिन्न बेबस्था दङ। बे बेबस्थाफोरखौबो जोङो बेवहाय पुसआप खालामनानै थाबैनो बेवहाय मोनसे फुल फ्लेजेड गावनि आथिङावनो गावनि बेबस्थायावनो रायजो राजाया नैबे सुबुं जिथु माबा माने सार्भिस सुबुंफोरखौ माने सिबिनायनि जि मोनसे खान्थि बे खान्थियाव जाहाथे खामानि मावनो हायो बेनि थाखाय जोङो थाबैनो माबा खालामबाय आरो सिद्धान्त लाबाय आरो जोङो सरलपारा हिसाबै खुब भितरिया ओनसोल हिसाबै क'क्राझार टाउननि 35-40 किल'मिटार गोजानाव थानाय दुर्गम ओनसोल हिसाबै बेवहाय 108नि सार्भिसा सानसे साननैनि गेजेरनिफ्रायनो बेवहाय स्टेसन जासिगोन, बेवहाय थाफैसिगोन आरो उल्था पानियावबो गंसे 108नि स्टेसन जोङो बेबस्था खालामबाय। बे सार्भिसा मोनसिगोन आरो सरलपारा आर्म हस्पिटाल हिसाबै जोंहा डिपार्टमेन्टनिफ्राय डिरेक्टर अफिसनिफ्राय गंसे मेजिक भेन हरनाय दङ। बेखौबो जाहाथे मोजाङै सालायनो हायो। आगोलाव खुब जाथायतनि बेबस्थाया मोजां नङामोन, दाथ' लामा सामाफ्राबो एसे मोजां जाबाय, जे थाबबो सौहैनो हाबाय आरो खम खरसावबो गारिफोरखौ लांनो हाबाय हिसाबै बे रायजो राजानि खामानियाव फैसिगोन आरोखि बेखिनि।